बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि आपडेटआव दङ क'क्राझाराव गंद' गारिजों लाबोनाय ब्रयलार दाउ हमदों। क'क्राझार पुलिसा गसाइगाव श्रीरामपुरनिफ्राय सानजा फारसे गंद' महेन्द्र बलेर' फेन गारिजों लाबोनाय दाउ ब्रयलारखौ क'क्राझार पुलिसा दिनै फुंबिलियाव हमनो हायो। हमजानाय गंद' बलेर' फेन दाउ ब्रयलारखौ क'क्राझार पुलिसा हमना पुलिस थानायाव लाबोयो होनना क'क्राझार पुलिस थानानि बिबानगिरि दीपक शर्माया फोरमायो। गंद' ब्रयलार दाउ गारि सामलायगिरिजों लोगोसे हिन्दिमेनफोरखौबो क'क्राझार पुलिसा हमो। नैथियाव दङ दरं जिल्लायाव सासे बर' सिख्लानि गोथै सह बोखांदों। दरं जिल्लानि सिङाव थानाय सिकुनमाटियाव सासे बर' सिख्लानि गोथै सह मोननाय जादों। दासिमाव गोथै बर' सिख्लाखौ सोर आरो बबेनि सिनायनो हानाय जायाखै। ओनसोलनि मानसिफोरा बुथारनानै दोनदों होननानै सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि गोथै बर' सिख्लानि मोदोमाव सनानि गहेनाफोर गाननाय दङ। थामथियाव दङ बन्द'आव न'आव फैनाय जवाना उदखारिनि गुलियाव जिउ खोमायो। मैया जम्मू काश्मीरनि अनन्तनाग जिल्लानि बेजबिहार ओनसोलाव बन्द' लानानै न'आव फैनाय सासे जवानखौ उदखारिया गुलि गावनानै बुथारदों। टेरिटरियेल आर्मियाव हाबिलदार महरै थिसनजानाय मोहम्मद सालिम आखुनखौ जोखोम जानाय हालोदाव फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बिथाङा जोबथाहांबोयो। सासे पुलिस बिबानगिरिया बुङो दि उदखारिफोरा बिथांखौ बेजबिहार जिल्लानि गुरियानियाव थानाय न'नि बायजोआव गुलि गावदोंमोन। ब्रैथियाव दङ अनसाय बर'आ बुङो दि रन्जन दैमारिखौ सरकारा माब्ला हगारगोन बियो सरकारनि आखायावसो दं। गोलाव 10 बोसोर जोबथेसालियावनो थानानै गावनि जिउखौ खुंनो गोनां जानाय अनसाय बर' बिथांखौ 1 एप्रिल खालार खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बेल गनायथि होनायनि उनाव मैया 9 एप्रिल खालार खालि जेलनिफ्राय ओंखारो अनसाय बर' बिथाङा। 13 बेट्सनि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा अनसाय बर'आ बेलाव ओंखारनानै गावनि न'आव सहैनानै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जायो। खौरांगिरिया जोबथेसालियाव जोबनानै थानाय गुबुन माखासे बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि बागै सोंथि खालामनायाव बिथाङा बुङो दि बिथांमोना जाय दायखौ खालामदोंमोन बे दायआ राजखान्थियारि दायमोन। बेनिखायनो बेखौ बर'नि राजखान्थि हान्जाफोरा नारसिनोब्ला बयबो गगोन। राजखान्थि हान्जाफोरा नारसिननांगौ होननानै बिर जोहोलाव रन्जन दैमारिया माब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै सोंथि खालामनायाव अनसाय बर' बिथाङा फोरमायो दि बिथांनि ओंखारनायनि बागै रोखा बुंथिनो हाया आरो गाव बेल मोननायखौबो दासिम फोथायनो हायाखै। रन्जन दैमारिया माब्ला ओंखारगोन आबुङै सरकारा मिथिगोन, मानोना सरकारनि आखायावसो दं होननानैबो मिथिहोयो अनसाय बर' बिथाङा। बाथियाव दङ आसामनि मोनथाम जिल्लायाव बिसायख'थि जाफिनगोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि मोनथाम खोलोबाव भट होनाया एप्रिलनि 6 खालार खालि जोबनानै थाङो। नाथाय बिनि उनावबो फिन मोनथाम जिल्लायाव भट होनाया जाफिनगोन। भट होनायनि उनाव इभिएमफोरखौ गुबुन जायगायाव मोननायनि उनाव बे थांखिखौ लादों बिसायख'थि आय'गआ। दिमा हासावनि हाफ्लं, करिमगन्जनि राताबारि आरो काछारनि सनायाव खुंफुंनाय जागोन भट होनाया। बे भट होनायखौ 20 एप्रिल खालि फुंनि 7 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम खुंफुंनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।